BTR नि CEM सार प्रमद बर' आरो फेरेंगा रनजित बसुमतारी EM बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायनानै माबादि पलिटिक्स खालामगासिनो दं बेनि प्रुफखौ आङो नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ आरो लोगोसे सावरायनो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ। बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिलआप खालामनो नागिरदों। बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनोनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन। हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। बेथ' मास मोननैयानो बारबाय। बेथ' फेरेंगानि रावमोन मिडियानि गेजेरजों बाइट होनाय। मास मोननैनि गेजेरावनो दिनै आङो दिनैसिमाव BTC निफ्राय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फरेस्टनि बे उइदिन द 2 months आङो नुफेराखै। सार्कुलार ओंखारनानै साख्रि सोनानै रिजाल्ट होनानै साख्रि सोनाय एपइन्टमेन्ट होनाय बे नैबे मास मोननैनि गेजेराव आङो नुफेराखै। दा बिथाङा बुंदोंमोन होनो थाखाय एपइन्टमेन्ट राननोबो बिथाङा राजिमोन। बेखौ मोनसे मेलाव बिथाङा बाइट होदोंमोन। दा दिनै आङो नुफेराखै खुनु पेपारि कागजनि मिडियानि गेजेरजों मिडियायाव नांथाबनानै थाबाय थाग्रा हिसाबै मोनफ्रोमबो खबरखौ लायो आरो साख्रिनिखौ बांसिन खबर लायो, खिन्थु नुफेरनाय जायाखै। दा बे फेरेंगानि समस्थिनि मानसिफोरनावसो सोंनांसिगोन, ओरै बेंटल साइड रुनिकाटा साइडनि मानसिफोरनाव। दा बिथिंजायसो बिथाङा सोखुमानानै इउथ्सफोरनो होदों ना मादों, खिन्थु नुनाय जायाखै आङो ओरैथिंजाय रावबो मोनाखै। दा ओरैबादि रायजो राजाफोरखौ थगायनानै पलिटिक्स खालामो, एकदमबारे फोरमान जाबाय आरो थगायनायनि सारा जेबो गैया। जेबो अफिसियेलि खामानि मावनो हाया, खालि मिडिया बाइटनि गेजेरजों गोरा खोथा बुंफैयो। खोथा बुंनायजों माइसा खामानिखौ मावनानै दिन्थियो, होमबानो बुंनांलाया। वेल बिगानि साबधान होननाय बादि जायो। दा बिथांमोना बुङोल', दिनै अफिसियेल खामानियानो गैया। 2 दान बारलांबाय। दा बिथांमोना मा डिसिसन लायो ना बेखौ बावनानै थांबाय, बुंबाय जोब्बाय सानो ना मायो। दिनै लिडारनि खुगानिफ्राय बिदि ओंखारो। रायजो राजाफोरखौ पलिटिक्स खालामनानै लाब गैया। हायोबा गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टखौ पलिटिक्स खालामनानै BTC नि रायजो राजाफोरनि थाखाय मावफै। हायोबा राजनिटि पार्टि पलिटिक्स खालामनानै ओमफ्राय बिसोरखौ लाबोनानै माबा मोनसे आदाय खालामनानै बिसोरनिफ्रायबो मावनानै हो रायजो राजाफोरनो, बेखौसो नांगौ। बेजों लोगोसे नैबे प्रमद बर' साराबो जे मोनसे समाव बुंदोंमोन गथाय बर' रायजो राजाफोरनि आइ आफा बिमा माहारिफोरनि सिन्थाधारा, जोंनि गोरिब गुन्द्रा थेला बोनानै जाग्रा, ओरैहाय साख्रि आवलाफोरबाबो बिथांमोननि बर' जाथिनि अर्थ'नैतिक बेबस्था, बर' जाथिनिनो मोनसे बिथा थांना थानायनि, बेफोरबादिनि मोनसे खोथा रायज्लायनानै बिथाङा राजनिटि खालामदोंमोन, भट बिदोंमोन। रायजोफोरनि अननायावनो रायजोफ्रा परिबर्तन नागिरनानै बिथांमोनखौ फोथायनानै भट होदोंमोन। नाथाय बिथाङा बेबायदि जोबोद थगायदों। बेनि फोरमानखौ नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नुगोन। बेनि सिगां दसे नोंथांमोनजों सावरायग्रोनि जे बिथाङा जाख्ल'नाय गैयै। दा नैबे खोथाया जाहैबाय साख्रि होनाय, थाइसेबो लाया। आरो बेनिफ्राय माबा मोनसे अफिस खामानि मावोब्ला UPPL नि नेता कर्मि बायदिसिना नैबे न' होनाय, दानि आवास प्लासनि गेजेरजों न' मोननाय, बेफ्राव फैसा थाइसेबो लानो मोनै खोथा बुंदोंमोन बिथाङा। लाबाय बायोब्ला माने गावनो खबर होबानो बिथाङा एक्सन लागोन। दा बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन। आरो साख्रिनि खोथायाव 17 बोसोराव BPF सरकारा, हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराहाय रायजो राजाफोरनिफ्राय फैसा लानानै साख्रि सोदों। बेबादि जानाय नङा, डाइरेक्ट इन्टारभिउ फाथिगोन, रिजाल्ट होगोन, साख्रि लाहोगोन। खिन्थु दिनैसिम 3 years राननि नोंथांमोनानो मिथिखागौ, बेखौ बुंनांला, दिनैसिमबो गैयाना। दा बेनि भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। যিমান চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব UPPL চৰকাৰৰ সময়ত। যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব
যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব সেইদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সেইদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব। ইয়াত কোনো দালালি নচলিব। PMOৰ ঘৰৰ নামত কোনোবা যদি UPPLৰ নেতা কৰ্মীবিলাক আঠানা চাৰে নাও হেৰাফেৰি কৰে, লগে লগে দলৰ পৰা ওলাই দিয়া হ'ব। ইয়াক কোনো ৰেহাই দিয়া নহ'ব। কাৰণ আমাৰ দুখীয়া মা দেউতাক ইমান বছৰে BPF ঠগাই আহিলে, ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে, UPPLৰ দ্বাৰা পৰিৱৰ্তন বিচাৰিছে। গতিকে UPPL প্ৰত্যেকজন নেতা কৰ্মীক মই সাৱধান কৰিছো, সকীয়াই দিছো আৰু অনুকিয়াই দিছো যে আমি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব লাগিব। পৰিৱৰ্তন আমাক লাগে। জব কাৰ্ড কেলেংকাৰী, আজিলৈকে বহুত জব কাৰ্ড BPFৰ মানুহৰ হাতত আছে আৰু আমি ঠিক কৰিছো এই BPFৰ মানুহবিলাক ডিচেম্বৰত ফাৰ্ষ্ট উইক সেকেন্ড উইকত নিৰ্বাচন হ'ব, 15 তাৰিখৰ ভিতৰত চৰকাৰ হ'ব। ইয়াৰ আগতে যদি জব কাৰ্ডবিলাক ৰাইজক ঘূৰাই নেৰে, এজন এজন বিচাৰি জেলত ভৰা হ'ব, তাকো ৰেহাই দিয়া নহ'ব। এই GLCC চেয়াৰমেনে হওক, এই BDO হওক, এই BTCৰ কোনোবা ছেক্ৰেটাৰী হওক, প্ৰত্যেকজনকে জেলত ভৰা হ'ব। অতি শীঘ্ৰে জব কাৰ্ড ৰাইজক ঘূৰাই দিয়ক। আমি সহ্য নকৰোঁ। আমাৰ গৰীব মানুহক ঠগাই ঠগ প্ৰবঞ্চনা কৰাটো আমি সহ্য নকৰোঁ। আৰু আজি তেখেতসকলৰ নিচিনা মদ ভাং যোৱা ৰাজনীতি কৰিবলৈ আনে আমি 5 বছৰত BPF 70 বছৰত কৰিব নোৱাৰা কাম আমি 5 বছৰত কৰিব আহিছোঁ। আৰু সেইকাৰণে ৰাইজ আমাৰ কাৰণে প্ৰত্যেকটো সময় মূল্যৱান। আৰু সেইকাৰণে আপোনালোকক কৈছোঁ যে আজি নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰিব লাগিব। হাজাৰ হাজাৰ ডেকা ল'ৰা মাক দেউতাকে গৰু ছাগলী বিক্ৰী কৰি, মাটি বন্ধক থৈ, ধান বিক্ৰী কৰি ল'ৰা ছোৱালী পঢ়াইছে, MA BA পাছ কৰাইছে, চাকৰি নাই, কিন্তু সংস্থাপন দিব লাগিব। भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। लोगोसे साख्रिखौ फरेस्टनिखौ सोर सोर मोनखो आरो होमारना होमाराखै बेखौ एसे ओरै चिरां रुनिखाता साइडनि नोंथांमोन आइ आफामोना एसे खोन्थाहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।